साफ साफाय खालामहांदों फैनाय खाथियाव फै नोंनि आथिङाव अबाव सौग्रोगोन होननानै खोन्थालाय बिथाङा जाहैबाय रिन्दाव ओमफ्राय खामानि मावनायावनो सौग्रुनानै आथिङा नै नुदोंना लोगोफोर लांका सिंका वाश करा था ज्यादा खून निकल गया बिना वाश करके कैसा करेगा वाश करके आया है बियानो हाग्राफोरखौ बोबथिं बोबथा खालामनानै सावलाजोब्बाय दा नै बिथांखौ साखोन सिखोन खालामनाय जाबाय आथिंखौ नै सेस थरानो गैयानो थै गनायखौ नालाय मानसिया नायदलाय हर तरफ काम चल रहा है आज हाँ है मैम चाहिए क्या साफ सफाई Iman itu? Hah? Mana itu ya? Iya. Ima ya? Roll. Chicken roll. जा सान्दुंखा दिनै मैयानिख्रुइ एसे खम मोनसिनदों मैया बांसिनथारमोन अयथासार गरम एसेबो बारबो गैया माबो गैया ओमफ्राय दिनै एसे आराम मोनदों आरो जों ओंखायनो साफा सुफा खालामगासिनो नै दा ब्रेकफास्ट जाबाय ब्रेकफास्ट टाइम जाबाय दिनै पास्ता आरो माबा दङ मा होनोमोनलाय वाटारमेलन तरमुस मुङासो होननांगौ ना नोंनि मुङा मा ब्लगाव थांजोबसिगोन नोंसोर दिनै आंनाव इउटुबाव गोथाव नोंना नङा मा होदो दिनै साया पास्ता ओमफ्राय दिनै ब्रेकफास्टआव जोंना पास्ता ओमफ्राय वाटारमेलन दहाय साबि खोमा